खुलुमबाय स्टुडियो दं आं राजीब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों बिटिसिनि मोनसे जर'खा खौरां आरो बे बिटिसिनि जर'खा खौराङानो जाहैबाय जे बिटिसिनि सिएसबि बोर्ड थामहिनबा बिटिसिनि सेंट्रेल सिलेक्शन बोर्ड को बिटिसि सरकारनिफ्राय फिन आरोबाव गोदानै दाफामना होनाय जाबाय आरो बे सेंट्रेल सिलेक्शन बोर्डनिनो मासिगिरि थामहिनबा चेयारमैन हिसाबै बे समाव प्रदीप कुमार ब्रह्म बारग' एपीएस रिटायार्ड एपीएस बिथांखौ बे समाव सेंट्रेल सिलेक्शन बोर्डनि बे समाव मासिगिरि चेयारमैन महरै थिसननाय जाबाय आरो बिथाङा क'क्राझार जिल्लानि सीएसबीनि मासिगिरि महरै प्रदीप कुमार ब्रह्म एपीएस रिटायार्ड बारग' एपीएस बिथांखौ बे समाव बिटिसिनि सेंट्रेल सिलेक्शन बोर्डनि मासिगिरि महरै बे समाव थिसननाय जादों। बेजों लोगोसे आरो 7 भाइस चेयारमैन आरो मेम्बार थिसननाय जादों। बेयाव गिबियावनो मासिगिरि महरै बे समाव सेंट्रेल सिलेक्शन बोर्ड जाय सेंट्रेल सिलेक्शन बोर्डजों बिटिसिनो माखासे रोखोमनि साख्रि थिसनथाय हाबाफारिखौ बिथांमोना एबा सेंट्रेल सिलेक्शन बोर्डनिफ्राय होनाय जायो। थिग बेबायदिनो चेयारमैन महरै बे समाव प्रदीप कुमार ब्रह्म बिथाङा सासे एपीएस रिटायार्ड आरो बिथाङा क'क्राझार जिल्लानि आरो बे समाव भाइस चेयारमैन हिसाबै सीएसबी बोर्डनि भाइस चेयारमैन हिसाबै दीप्ति प्रसाद ब्रह्म बिथाङा क'क्राझारनि आरो मेम्बार महरै सुप्रिया रानी ब्रह्म चिरांनि मनोज कुमार नाथ बाक्सा सन्तोष कुमार साहा उदालगुरि मालती रानी नार्जारी क'क्राझार निपेन सूत्रधर बिथाङा चिरांनि लोगोसे आरोबाव लाटा लाक्रा क'क्राझारनि महन चन्द्र बसुमतारी बाक्सानि त्रिनिकान्त मदाहि बाक्सानि आरो रिपेन दैमारी उदालगुरि गासै 11 चेयारमैनजों भाइस चेयारमैनखौ लानानै गासै 11 चेयारमैन आरो मेम्बार बे समाव सेंट्रेल सिलेक्शन बोर्डनिफ्राय गोदानै मेम्बार बे समाव बिटिसि सरकारनिफ्राय बे समाव थिसनना होनाय जाबाय जेराव गोबां लाइमोन फरायसाफोरा बे समाव आसा खालामनानै दंमोन आथिखालनि गोदान हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिटिसि सरकारा माब्लानिफ्राय लाइमोनफोरनि थाखाय साख्रि थिसनथायनि खामानिखौ मावगोन होननानै गोबां जिंगासिनानै गोबां बे समाव सावरायलायबाय थानाय समाव बे समाव बिटिसि सरकारनिफ्राय सेंट्रेल सिलेक्शन बोर्डखौ बे समाव गोदानै दाफामना होनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों।